खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। जोङो दिनै मोनसे बाथ्रानि सोमोन्दै सावरायनो नागिरदों। मैया एबा 7 नभेम्बर खालि मोनसे आसाम केबिनेटआव डिसिसन जादों एबा मोनसे लाइजामा भाइरेल जाबाय थादों। बे लाइजामानो जाहैबाय जोङो बयबो मिथिखाबाय, ससियेल मिडियायाव नुखाबाय आरो गोबां प्रेसमेन्टफोरनि गेजेरजों जों बयबो नुखांबाय। बियो रादाबा जोबोद गाज्रि एबा टेट पास जागिरिफोरनि थाखाय जोबोद गाज्रि। लोगोसे आसामाव थानाय बर' मिडियामजों लोगोसे एसामिस मिडियाम भार्नाकुलार लेंगुवेजफोरनि थाखाय बियो जोबोद बिपद गोनां। मानोना जोङो निउसाव नुनाय बायदिबा मोनसे लेटारा भाइरेल जानाय बायदिबा बे लेटारा जाहैबाय आसाम सरकारा दायो गासै 8000 सेंक्शन भेकेन्ट पस्टखौ एबलिश खालामनाय जाबाय एबा बोखारनाय जाबाय एबा दाननानै होनाय जाबाय। जोङो बेखौ बयबो मिथिबाय। दायो लेटारा भाइरेल जानायखाय जों बयबो नुबाय बेखौ। बेयाव गासैहाय पस्ट दंमोन 8000था पस्ट दंमोन। बे 8000 भेकेन्ट पस्टखौ साफा गासैखौबो दाननानै होजोबनाय जाबाय। बेयाव गासै 4285 एलपि स्कुलनि भेकेन्ट पस्ट दंमोन। लोगोसे आरो 3715 बियो इउपि एबा आपार प्राइमारि एबा एमइ स्कुलनि बियो भेकेन्ट पस्ट दङमोन। जाय पस्टफोरा गासै 8000 बे 8000 पस्टआ एबा 8000 पस्टआ बे गासिबो सेंक्शन पस्टखाजोबमोन एबा अबे स्कुलाव भेकेन्ट पस्ट दं, अबे स्कुलाव भेकेन्ट पस्ट गैया, बेफोर गासिबो भेकेन्ट पस्टफोरखौ लाजोबलायनानै बेयाव अलरेडि सेंक्शन खालामखानाय जाबायमोन जे बे पस्टआ भेकेन्ट, नंमारगौ बे पस्टआ भेकेन्ट होननानै। दायो बेखौ हरनांगौनिल' बाथ्रा दंसैमोन एबा बेखौ फिलआप खालामहरनांगौनिल' बाथ्रा दंसैमोन। मानोना बबे स्कुलाव बेसेबां भेकेन्ट पस्ट दङ बेखौ सिनायथिखानाय जाजोब्बायमोन आरो बेखौ सिनायथिखानानैनो बे सेंक्शन खालामखाबायमोन बे पस्टखौ अलरेडि भेकेन्ट पस्ट होननानै अलरेडि सेंक्शन खालामनाय जाबायमोन। नाथाय बेखौ दायो आसाम सरकारा बेखौ बातिल एबा दाननानै होनाय जाबाय एबा एबलिश खालामनानै होनाय जाबाय। दायो बेबायदि गोनांथिब्ला जुदि बेबायदि पस्टखौ दाननांगौ गोनांब्ला दिनैहाय एलपि स्कुल एबा एमइ स्कुल एबा गुबुन गुबुन स्कुलफोरनि थाखाय टेट परिखा फाथिबाय थानायनि गोनांथिया बहा थानो। एबा दिनैहाय गोबां जोंनि लाइमोनफोरा, लेखा गोरों लाइमोनफोरा दिनैहाय टेट पास जानानै गोबाङानो दङ। नाथायबा बिथांमोना गोबां साख्रिनि आसायाव नेनानै दङमोन। नाथाय दिनैहाय बिथांमोननि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा एबा साननो गोनां बाथ्रा जे टेट पास जेसेबां टेट पास थाखानायनि गेजेरावबो दिनैहाय जायफोरा आसा खालामनानै थादोंमोन बिसोरखौ साख्रि होनायाथ' गोजाननि बाथ्रा, बिसोरनि पस्टखौ आरो सेनानैसो लानाय जाबाय। डेट मिन्स बिसोरनि पस्टखौ जायनाखि टेट पास बिथांमोना साख्रि मोननांगौमोन बिथांमोननि पस्टखौ अलरेडि दाननानैसो होनाय जाबाय। नाथाय बेल' नङा, जों बेखौल' बुंनो हाया टेट पास जाग्राफोरनि थाखायल' खथि जागोन बे नङा। बेजों लोगोसे जोंनि भार्नाकुलार लेंगुवेज जेरै बर' मिडियाम, एसामिस मिडियाम आरो बेंगलि मिडियाम बेफोर मिडियामफोरनि थाखाय जोबोद खथि जागोन। मानोना दिनैहाय जों बयबो नुखायो सरकारि स्कुलफोराव एलपि स्कुल, एमइ स्कुलफोराव गोबां स्कुलफोरावनो आथिखालाव सिंगल टिचार दं। बबेबा स्कुलाव जिर' टिचारबो दङ। बेबायदि जिर' टिचारफोरा दिनै स्कुला थागोन ना थाया, जुदि बे पस्टखौ जुदि दाननानै होबायब्ला बै स्कुलफोरा थागोन ना थाया, एबा बबेबा सिंगल टिचारफोर दं, बे सिंगल टिचारफोरा क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिमखौ बै सिंगल टिचारा सामलायनांगौआ जोबोद गोब्राब आरो बेबायदि गोब्राबनि थाखाय जोंनि स्कुलफोराव जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हाया होननानै बुंब्लाबो बारा जानाय नङा। जायनि थाखाय दिनैहाय गभर्नमेन्ट स्कुलखौ नागारनानै गोबां फरायसाफोरानो, गोबां गार्जेनफोरानो दिनै प्राइभेट स्कुलफोराव होनाय जादों एबा गावबा गाव गथ'फोरखौ टिउसन हैनाय जादों। जायनि थाखाय जोंनि गभर्नमेन्ट स्कुलफोरा थैलांनो हमनाय जादों। सरकारा मोजां प्रभाइड खालामनो हायैनि थाखाय, टिचार प्रभाइड खालामनो हायैनि थाखायनो निस्सय आथिखाल थासारि एबा गभर्नमेन्ट स्कुल थैलांनायनि थासारिया जादों होननानै जों बुंनो हायो। दायो जों बयबो नुबाय, मिन्थिबाय 8000 एबा 8000 पस्टखौ दाननानै होनाय जाबाय। बेखौ जों बयबो ससियेल मिडियायाव नुबाय। बेनिखायनो जोङो बेनि सायाव मोनसे जों बयबो ज' जालायनानै बेखौ मा खालामनो हायो एबा ससियेल मिडियानि गेजेरजों जों मा खालामनो हायो, साफ्रोमबो जोंनि टेट पास जागिरिजों लोगोसे साफ्रोमबो भार्नाकुलार लेंगुवेजनि जायफोरा जातियता संगठनफोर दङ, बे संगठनफोरा निस्सय बेखौ साननो गोनां दङ। साहित्य सभाफोरा, गुबुन गुबुन जाथि आफादनि साहित्य सभाफोरा बेखौ साननो गोनां दङ। नङाब्ला बेखौ होबथायाब्ला एबा बे जोङो
दा 8000 पस्टखौ आसाम सरकारा दाननाय बे दाननाय पस्टखौ जोङो लाबोफिननो हायाब्ला निस्सय जोंनि भार्नाकुलार लेंगुवेजफोरनि स्कुलफोरा गोबां खथि जानायनि लामायाव दंसै। लोगोसे टेट पास जागिरि बिथांमोनहा गावबा गावखौनो निस्सय खाफाल गैया एबा खाफाल दाखुरा होननानै हमनानै लानाय जागोन। आरो इयुनाव टेट पास एबा टेट फरिखा होग्राफोरा एबा टेट फरिखाखौ होनो हानायनि बेबायदि लामा थाहैनाय नङा। स' जों बेनिखायनो बयबो नैबे जानाखि दा 8000 एबा 8000 पस्टखौ दानदों बे पस्टखौ जेरैखि जाया जों हमथाफिननांगौ। बेनि थाखाय जों बयबो साग्रिद जानांगौ एबा बेखौ जोङो माबोरै हमथाफिननो हायो हमथाफिननो हाया एबा जों बेफोरखौ माबोरै सरकारा बोखांनानै लाफिननो हायो बेनि थाखाय जोङो बयबो नाजानांगोन। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। आंनि भिडिअ'खौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो आंनि भिडिअ'आव जुदि नोंथाङा इउटुब चेनेलाव नोंथाङा आंनि भिडिअ'खौ गिबि खेबनि थाखाय नायदोंब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै होयो बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।